गाज्रि भिडिअ होयोबा बांद्राय भिउस फैयो नालाय बेखायनो आजिखालिनि जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफ्रा खालि गाज्रि भिडिअल' शेयार खालामग्रा जाबाय। आंनिफ्राय गुरै खावलायनाय बेनो जे अन्नानै फंबाय बिनानावमोन नोंसोरो दा फरायफुनाय समाव मोजाङै फराय। गाज्रि लामाखौ लानानै जुदि नोङो थाबैनो मोजां फिथाइ मोननो लुबैदोंबा बे फिथाइया बारा गोबाव समनि थाखाय जोरा आरोना। जुदि नोङो खस्थ' खालामनानै फिथाइखौ मोननो लुबैदोंबा बियो नोंजों थैजासिम थांफागोन आरोना। बेखायनो गाज्रि लामायाव आगान सुरनानै नोङो मालाबाबो गावखौ गोजौआव दावखोदों होननानै दा साननानै ला आरोना। बेनो गुरै खावलायनाय आंनि फंबाय बिनानावमोननिसिम। आरो गाज्रि भिडिअ जाहाथे ससियेल मिडियायाव दा हगार। बेखौनो जोंनि जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफ्रा रोङैफ्राबो ससियेल मिडियायाव नायनानै बांद्राय गोरों जाबाय आरोना। बेफोरखौ नायनानै मिथियै खोथाखौबो मिथिबाय आरोना। मानोना आजिखालि मानसिफ्रा मोजांखौ सोलोंनो गोबाव सम नांगौ आरोना, खिन्थु गाज्रि आखुफोरखौ सोलोंनो 1 सेकेन्ड नाङा मानसिनो। बेखायनो गाज्रि भिडिअफोरखौ बांद्राय ससियेल मिडियायाव शेयार दा खालाम आरोना। बेनो आंनि गुरै खावलायनाय। लोगोफ्रा मा सानो कमेन्टआव खिन्थाहर। थेंक इउ।